खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनानै होबाय गंद' सिटनि थाखाय जागोन बे रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिया बिसायख'थि आय'गा मैया मोनबा रायजोआव मोनद' मासिनि थाखाय जानो गोनां रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनानै होदों रायजो सभानि उफ्रा बिसायख'थि जानो गोनां मोनबा रायजोफोरा जाहैबाय आसाम सोनाब बंग तामिलनाडु महाराष्ट्र आरो मध्य प्रदेश मख'नो गोनांदि तामिलनाडुआव मोननै मासनि थाखाय बे बिसायख'थिया जागोन बेफोर रायजोआव उफ्रा बिसायख'थिया फैगौ 4 अक्ट'बराव जागोन आरो बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाया 5 अक्ट'बराव जागोन लोगोसे उफ्रा बिसायख'थिनि नटिफिकेशन इस्यु खालामनायनि अक्ट'आ 15 सेप्तेम्बर नमिनेशन होनायनि जोबथा अक्ट'आ 22 सेप्तेम्बर आरो नमिनेशन बोखारनानै लाफिननायनि अक्ट'आ 27 सेप्तेम्बर मख'नो गोनांदि आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा थांनाय समाव बिपिएफ दोलोनिफ्राय रायजो सभानि एमपिनि बिबानखौ एंगारनानै बिजेपि दोलोआव थांदोंमोन आरो आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनानै देरहासार जानो हादोंमोन बेनि उननिफ्रायनो आसामाव रायजो सभानि मासिया लांदां जानानै दंमोन दा बे लांदां जानानै थानाय मासिनि थाखायनो आसामाव उफ्रा बिसायख'थिया जागोन रायजोआव फिन एनकाउन्टार बे खेबाव एनकाउन्टार खालामदों सासे बर' सुबुंखौ एनकाउन्टार जानायनि मुङा दावहारु बर' जाथायनि सायाव अदालगुरि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला अदालगुरिनि दावहारु बर'आ मानसिफोरनाव फन हरनानै रां दाबि खालामहरोमोन आरो एकाउन्ट नाम्बारबो हरोमोन लोगोसे रां दाबि खालामनायखौ हराब्ला बुथारनाय आरो गावथारनायनि हुमखि होयोमोन बे जाथायखौ अदालगुरि पुलिसा खौरां मोननानै नायबिजिरदोंमोन आरो दावहारु बर'खौ थंलानि होननानै मिथिनो हादोंमोन दावहारु बर'खौ कार्बि आंलं पुलिसनि मददआव थांनाय 8 सेप्तेम्बराव कार्बि आंलं आरो डिमापुरनि खाथियाव हमनो हादोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बेनि उनाव उदालगुरि पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला दावहारु बर'नाव सोंनाय फिननाय लानायाव दावहारु बर'आ गावनि हाथियारखौ उदालगुरि जिल्लानि ख्रिस्टानपारायाव हा सिङाव फबनानै दोनदों होननानै फोरमायथिदोंमोन थिग बेबायदिनो हाथियारखौ लायनो थाखाय ख्रिस्टानपारायाव दावहारु बर'खौ लानानै पुलिसफोरा थांदोंमोन नाथाय ख्रिस्टानपारा सौहैनायाव दावहारुआ मोनसे बागान आरो हरनि खाबु लानानै खारनो सोलो खालामदोंमोन पुलिसफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा दावहारु बर'खौ लाखिनो थाखाय गोबां खेब राव होदोंमोन नाथाय दावहारु बर'आ थाथ'वाखैमोन बेयावनो गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों उनाव फारनै आथिङावबो गुलि नांनाय हालोदाव दावहारु बर'खौ हमनो हादों बेनि उनाव फाहामथायनि थाखाय उदालगुरि सिभिल हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन आरो बेनि उनाव तेजपुर मेडिकेल कलेजसिम लांनाय जादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दावहारु बर'आ गोदान हाथियार दैग्रा आफाद जोनोम होनो थाखाय डिमापुराव हाथियारनि बेबस्था खालामनो थाखाय थांदोंमोन माजुलि आरो जरहाटनि गेजेराव बुरलुंबुथुर दैमानि साजों दालां बानायनो खोथा होबाय गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'नो गोनांदि थांनाय बुधबाराव जरहाटनिफ्राय माजुलि फारसे थांबाय थानाय समाव गंनै नावनि गेजेराव सौदावलायनानै नाव बेलथायनाय गिख्रंथाव जाथाय जादोंमोन बेनि सोमोन्दै खौरां लानो थांदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेयाव बाहागो लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंदि माजुलि आरो जरहाटनि गेजेराव बुरलुंबुथुर दैमानि साजों दालां बानायनाया जासिगोन दालां लुनो थाखाय थिकादारा सावगारि जमा खालामखाबाय सावगारिनि सायाव नायबिजिरनायनि उनावनो फैगौ नभेम्बर दाननिफ्रायनो दालां लुफुंनायनि खामानिखौ जागायजेनसिगोन आरो फैगौ 4 बोसोरनि गेजेराव आबुङै दालांखौ लुफुंगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो मोनसेल' इन्जिन थानाय नावखौ मानसि रोगानाय हेंथा होबाय आरो मोनसेल' इन्जिन थानाय नावफोरखौ मेराइन इन्जिन लागायनो थाखायबो बिथोन होदों दासान्दि माजुलि आरो जरहाटनि गेजेराव खारग्रा गंब्रै सरकारि नाव दंखायो आरो गंनै नाव होदेरबावनो खोथा होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो भारत सरकारनिफ्राय मोननाय गंनै रपेक्स जाहाजखौबो खारहोगोन होननानै फोरमायथिदों लोगोसे नाव सालायनायनि सायाव माखासे नेमखान्थि जेरै साबैसे मानसि लांलाय लाबोलाय खालामनो हागोन बायदि बायदि बेनि सायावबो नेमखान्थि खालामनानै होगोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा माजुलि आरो जरहाटनि गेजेराव जानाय बे नाव जाब्रबथायनि थाखाय इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट IWTDनि 7 मावख'गिरिखौबो बिबाननिफ्राय एरख'नाय जाबाय आसामनि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार चन्द्रमोहन पाटवारी बिथाङानो IWTDनि 7 मावख'गिरिफोरखौ बिबाननिफ्राय एरख'दों बिबाननिफ्राय एरख'जानाय 7 मावख'गिरिफोरनि मुङा जाहैबाय फारियै एक्जिकिउटिभ इन्जिनियार बिक्रमादित्य चौधुरी एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार मुकुल गगৈ आरो जुनियर इन्जिनियार रातुल तामुली आसामनि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा एक्सन लानायनि अनगायैबो जरहाट डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाबो बे नाव जाब्रबथायनि सायाव मोनसे क्रिमिनेल केस रेजिस्टार खालामबाय धेमाजि जिल्लायाव गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाय हरनि समाव बिट्टु लाहारी मुंनि सासे सुबुंखौ बुथारनानै गालांदों सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बे जाथाया बगामगनि 2 नं मानिकपुर गामियाव जादों
जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला मानिकपुर गामिनि ब्रह्म मन्दिरनि लांगोनानिफ्रायनो बोखांनो हादों बिट्टु लाहारिनि गोथै देहाखौ। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जाय जायगायाव बिट्टु लाहारिनि गोथै देहाखौ मोन्दोंमोन बिनि खाथिनि गंसे न'आवनो बिथांमोनहा हरनि समाव जौ लोंदोंमोन। बेनिखायनो बे जाथायखौ बे नखरनि सुबुंफोरखौनो खालामनायनि सन्देह खालामदों। लोगोसे जाथाय जानाय सानखालिनिफ्रायनो बे नखराव सासेबो मानसि गैयैया बिसोरनि सायाव सन्देह खालामनायखौ आरोबाव गोरासिन खालामदों। बे बुथारनाय जाथायखौ नारा-नाथा खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों। मानोना बुथारजानाय बिट्टु लाहारिनि सेन्देल लोगोसे माखासे मुवा बेसादफोरा सेरखाय बेरखाय गोग्लैनानै दंमोन आरो गोथै देहाखौ बुद्रुनानै लांनायनिबो सिन दङ। लोगोसे जाय नखराव बिथांमोनहा जौ लोंदोंमोन बे नखरनि लांगोनायावनो बिट्टु लाहारिनि बाइकखौबो मोननो हादों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। मरिगाव जिल्लायाव साइबार क्राइमजों सोमोन्दो थानाय सास्नि दुथांफोरखौ हमनो हादों। लाहरिघाट पुलिस स्टेशननि अदित बर' बिथांनि दैदेननायाव आसाम पुलिसनि मोनसे हान्जाया सास्नि साइबार क्राइमजों सोमोन्दो थानाय दुथांफोरखौ दुवामारियाव रेड खालामनानै हमनो हादों। हमजानाय सास्नि दुथांफोरनि मुङा फारियै जाइनुल हक, मासराफ इस्लाम, आसादुल इस्लाम, राशिदुल हक, फिरदुस आलम, इरशाद पारवेज आरो साद्दाम हुसैन। बिसोरनिफ्राय पुलिसा गं 107 सिम कार्ड, मोन 10 आधार कार्ड, मोननै पेन कार्ड आरो मोननै स्विफ्ट मेसिन हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला दुथांफोरा गुबुननि आधार कार्ड आरो पेन कार्डजों मबाइल एपनि गेजेरजों लन लायोमोन आरो बिसोर बेबायदि रेकेटखौ दुवामारिनिफ्राय लाहरिघाटसिमनि गेजेराव खालामोमोन। दुथांफोरनि हेंथा केस फाइल खालामनायनि सायाव नायबिजिरनायनि गेजेरजोंनो सास्नि दुथांफोरखौ दुवामारिनिफ्राय हमनो हादों आरो बे जाथायाव आखाइ थाबावनाय माखासे दुथांफोरखौ हमनो थाखायबो गोख्रोङै नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों लाहरिघाट पुलिसा। सरकारनिफ्राय बेसेन नाङै माइरं सौफैनायखौ जानानै गोबांनि देहानि थासारिया गाज्रि जादों। खौरांनि बायदिब्ला प्रधान मन्त्रि गरिब कल्याण अन्न योजनानि गेजेरजों गरिब दुखुथियाफोरनि थाखाय सौफैनाय माइरंखौ प्लास्टिकनि मोननो हादों। बे जाथाया बङाइगावनि धलागावआव जादों। रेशननिफ्राय बेसेन नाङालासे मोननाय माइरं जाय माइरंआव प्लास्टिकनि माइरं दंदेरोमोन बे माइरंखौ जानायनि उनाव गोबांनि देहायानो गाज्रि जादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। लोगोसे दुखुथिया नखरनि सुबुंफोराबो बेबायदि इनायै प्लास्टिकनि माइरं रानना होनायखौ दुखु फोरमायथिदों। सरकारनो जुदि गोरिबफोरखौ नाङाब्ला गुलि गावनानै बुथारथों, नाथाय बेबायदि बिस दाजाहोथों होननानैबो दुखु फोरमायथिदों। सरकारनिफ्राय मोननाय माइरंखौ जानानै देहानि जेंना नुजाथिनायनि उनावनो माइरंखौ अरजों सावनानै आनजाद नायनायनि उनाव माइरंआ प्लास्टिकनि होननानै हमनो हादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि बङाइगावआव सरकारनिफ्राय फैनाय माइरंखौ प्लास्टिकनि मोननायनि अनगायैबो क'क्राझारावबो सरकारनिफ्राय मोननाय माइरंखौ प्लास्टिकनि मोननाय जादों होननानै मिथिहोदों। आफगानिस्तान हादराव तालिबान उदखारिफोरनि अयथासार। सुबुं महरै थांनानै थानो गोब्राब जादों आफगानिस्तान हादराव। आइजोफ्रा तालिबान उदखारिफोर लानाय थांखिनि हेंथायै सोमावसारनायखौ खौराङाव फोसावनायनि दायावनो खेबब्रै थाल गैलायै जानाय बुबाय खौरांगिरि सानैखौ तालिबान उदखारिफोरा। रिपर्टनि बायदिब्ला तालिबान उदखारिफोरा आइजोफोरनि मोनथाय एबा वमेन्स राइटनि बेरेखा थांखि फोसावगासिनो दङ, जायनि थाखाय आइजोफोरा गावसोरनि मोनथायनि थाखाय तालिबान उदखारिफोरनि हेंथायै सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनायखौनो मोनसे खौरां बिजोंनि सानै खौरांगिरिफ्रा फोसावदोंमोन, जायनि थाखाय सानै खौरां फोसावगिरिफोरखौ तालिबान सिकिउरिटि फर्सआ पुलिस थानायाव लानानै थांनानै गुबुन गुबुन जायगायाव दोननानै 4 घन्टासिम हाराहास्ति खालामदों। थाद'नाय गैयै हाराहास्ति खालामजानायाव खौरांगिरि सानैया खेबब्रैयै थाल गैयै जादों आरो बेनि उनावसो हगारनानै हरदों होननानै मिथिहोदों। बिथांमोनहा दा फाहामथाय लागासिनो दं होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। सानै खौरांगिरिनि मुङा फारियै टाकी दारियाबी आरो निमात नागदी। बे जाथाया आफगानिस्ताननि राजथावनि काबुलावनो जादों। आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोर फोसावदों रायजो सरकारा। केबिनेटआव थांखि फोसावनायनि सोमोन्दै सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा फोरमायथिदों दि सेथियाव दङ दानिया स्टेट गभर्नमेन्ट जबआव बेंगुरा एबा देहायारि गेबें नङैफोरनि रिजार्भेशनखौ 3% बांहोनानै 4% खालामनाय जाबाय। नैथियाव दङ स्टेट गभर्नमेन्ट साख्रिनि थाखाय दानिया पुलिस भेरिफिकेसन खालामनो गोनांथि गैला। बेनि सोलायै सेल्फ डिक्लेरेशन जमा होनांगोन, जायखौ पर्टेलाव आपल'ड खालामनो नांगोन। सेल्फ डिक्लेरेशनाव माबाफोर जेंना मोनोब्ला बेनि हेंथा राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। थामथियाव दङ सोरखारनिफ्राय गनायथि मोननाय डिस्टेन्स लार्निं इनस्टिट्युटनिफ्राय डिग्री आरो डिप्ल'मा खालामनायखौ दानिया स्टेट गभर्नमेन्ट जबनि थाखाय रेगुलार कर्सजों समान नोजोरै नायनाय जासिगोन। बेनि अनगायैबो गभर्नमेन्ट कन्स्ट्राक्शननि खामानिनि थाखाय जि कन्स्ट्राक्शन मेटेरियल गोनां जायो, जेरै बाला, अन्थाइ, बेनि थाखाय हाग्रा बिफाननो जि रयेल्टी एमाउन्ट होनो गोनांथि दंमोन, बे रयेल्टी एमाउन्टखौ कन्ट्रेक्टरफोरनि बिलनिफ्राय दाननानै लानाय जासिगोन आरो ट्रेजारियाव जमा होनाय जागोन।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों